खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मे सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, गोजौ फारसे जौगालांनो हागोन, मोजां सान। बृष राशि। गोरोन्थि हाबा मावनानै साजा मोननो गिखांनाय फैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थानो हागौ। मिथुन राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनो हागौ, गोजोन खुसिनो साना बारलांनो हागौ, मोजां सान। कर्कट राशि। हास्थायनानै थानाय मुवा बेसादखौ मोनफुंनाय नङा, गोसोआ जोबोरैनो गाज्रि मोनखांनो हागौ। सिंह राशि। रांखावरि बिथिङाव जौगाखांनो हागौ, नखराव खुसि फैगोन, मोजां सान। कन्या राशि। नखराव माबा मोनसे खैफोद गोग्लैनो हागौ, गिदिर फुजा होनांनो हागौ। तुला राशि। मावनो लानाय खामानियाव गुबुना नोंथांखौ हेंथा होनो हागौ, गोसोआ दुखु मोनखांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा थांखिसिम सहैनो हानाय नङा, दुखु दाहाजोंनो समा बारलांनो हागौ, गाज्रि सान। धनु राशि। माबा मोनसे खामानि मावनो थाखाय गुबुनजों जगाजग खालामलांनो हागौ, खामानिया जाफुंसारगोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनो मोननो हागोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। कुम्भ राशि। देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोननो हागौ, गाज्रि सान। मीन राशि। नोंथांनि मोजांखौ नुना सुथुरा हिन जानो हागौ, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।